सरकारा खालि सरकार दानाय लामा दालां बानायनाय बेल'नो जोंनि थांखि नङा। जोंनि थांखिया जाबाय जोंनि ओनसोलाव जोङो लामा दालां जाम्फै बानायनायजों लोगोसेनो जोङो खेलानि मोनसे कालचार जोङो डेभेलप खालामनो थाखाय आरो बिटिआर ओनसोला मोनसे जोंनि गेलेनायनि मोनसे बिराद माने मोजां मोनसे अपरचुनिटि दङ नैबे ओनसोला। आरो नैबे ओनसोलनिफ्राय मोजां प्लेयार ओंखारलांनानै स्टेट लेभेल नेशनेल लेभेलाव माने बाहागो लानो हानायनि मोनसे स्कप मोनसे खाबु दङ। बेखौ नोजोर बोनानै जोङो इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटि इयुथआ जोङो 40टा समस्थियावबो दा 40टा इन्टार प्राइमारि फुटबल लिग दा होनाया जागासिनो दङ। बबेबा ब्लकआवहा दा जोब्बाय आरो दा दिनै नैबे भैरबखुन्द ब्लकनिनो जोंहा दिनै फाइनाल खेल, बे फाइनाल खेलाव आङो नुजाथिफैनो हादों। आरो जों आसा खालामदों नैबे ओनसोलनिफ्रायबो मोजां टिम आरो मोजां प्लेयार जोङो सायख'नानै नेक्स्ट लेभेलसिम जों लांनो हागोन। जोंहा बे मोनसे जोंनि मिजिं। आरो बेल' नङा, जोङो जोंनि बिटिआर ओनसोलावनो मोनसे फुटबलनि मोनसे इनभाइरनमेन्ट जोङो क्रिएट खालामनो सेस्था खालामबाय थादों। आरो बिनि थाखायनो जोङो फैगौ अक्ट'बरनि 9 तारिखआव जोंनि नर्थ इस्टआव थानाय जेसेबांखिनि काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरखौ लानानै जोंहा नर्थ इस्ट काउन्सिल मोनसे प्रिमियार लिग बेखौ जोङो फाथिनो थांगासिनो दङ। अक्ट'बरनि 9 तारिखआव जोंहा डिमाकुसिनि फिल्डआव इन'ग्रेसन जागोन। बेखायनो जों आसा खालामदों बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव मोनसे बेबायदि फुटबलनि मोनसे इनभाइरनमेन्टखौ जोङो लाबोनानै आरो जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो आरो बिटिआरनिफ्रायनो जोङो इण्डियाननि आइ लिगआव मोनसे बाहागो लानो हानाय बे मोनसे जोंनि थांखि। आरो इण्डियाननि आइ लिगआव बाहागो लाखांनायनि उनावबो जोङो बिनि उनावनो जोङो ISL जायखौ होनना बुङो इण्डियान प्रिमियार लिग फुटबल कम्पिटिसन होयो, बे ISL आव मोनसे जों टिम बानायनो थाखाय जोङो थाग थियारि खालामबाय थादों। आरो जोंनि बे मोनसे जोंनि मानिजाथाव प्रमद बर'नि मोनसे सिमां, जोंनि बड'लेण्डनिफ्रायबो मोनसे ISL आव मोनसे टिम थानांगौ होननानै बिथाङा मोनसे आसा खालामबाय थादों। बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै बेबायदि मोनसे फुटबल कम्पिटिसनखौ होबाय थानाय जादों। आसा खालामदों रायजो राजाफोरा बेहाय दोलो बोलो हेफाजाब होदों, मदद होदों। आरो जोंनि थांखिया बेनो माने बिटिसिआव मोनसे मोजां खौरां फोसावदों। बिटिसिनि EM रनजित बसुमतारिया बुंदों जोंनि बिटिसि हालामाव मोनबा जिल्लाया दा सलार फेन्सिं मोननो थांगासिनो दङ होनना बुंदों। सार बेनि सायाव मा बुंनो सानो? मोजां खोथा। बेयो नोंथांमोना बास्तब आरो सैथो खोथाखौ बुंदों। बियो जोंनि गेजेराव मोनसे मेन एलिफेन्ट मोनसे कनफ्लिक्ट जाबाय थादों। बेखौ नोजोर बोनानै जोङो जाहाथे बेखौ जों होबथानो हायो। आरो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे एलिफेन्ट करिडरफोराव जाहाथे मानसिफ्रा न' लुनानै थाया, बेखौ जों खावलायबाय थादों। जाहाथे एलिफेन्ट करिडरफोरखौ जों हगारनानै होयो एलिफेन्टफोरनो, नङाबा जुनारफोरजों मानसिजों जोंहा मोनसे कनफ्लिक्ट जाबाय थागोन। आरो बेयाव कनफ्लिक्ट जाबाय थायोब्ला जुनाराबो लस जागोन, मानसियाबो लस जागोन। बेखायनो जोङो बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो जेसेबां हायो सलार फेन्सिंनि बा सलार माबानि थाखाय इलेक्ट्रिकेल बे माबाखौ होनो थाग थियारि जादों। बे मोनसे जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे नाजानाय। आरो बे नाजानाया साननैसोनि उनावनो जों मोगथां महराव नुनो मोनगोन। क'क्राझार CITआव निट आनजाद होग्रा बिथांमोननि थाखाय जायगानि एसे बियो नोंथांमोना निउसआव आंबो बारा मोजां नायाखै, नुदोंल' एसेल' नुदों। बेफोरो माने जोंहा डाइरेक्टर दङ, डाइरेक्टरा अलरेडि बिनि सायाव मोनसे क्लियारिफिकेसन होदों। गतिके बिनि थाखाय मोनसे बेब'स्था खालामनाय जाबाय होननानै बिथाङा क्लियारिफिकेसन होनाय जादों। गतिके बियो समस्या गैला। आंनि नोजोराव, आंनि नुनायाव बे समस्याया जोबनानै थांबाय। बिटिसिआवहाय 400 लांदां दं होनना बुंदों बिटिसिनि EM रनजित बसुमतारिया। आरो बे बुंदों बेजों जोंहा थोआ, मानो होनबा जोंनि आसामाव जोंनि बिटिसिआव दायो बेटलेननि गोनांथि दङ, ओंखायनो जोंनो बे पस्टखौ थोआ होनना आसाम सरकारा दाबि खालामदों। दायो आसामनि चिफ मिनिस्टार मानजाथाव हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावदों जे जोंहा माबायाव फरेस्टआव बिथाङा माने ओरैबायदि मोनसे 12,000निबो बारा माने मा ओंखारगोन, साख्रि ओंखारगोन होनना बुंदों। दिनै बिथाङा जि एपइन्टमेन्ट लेटार राननाय, बे एपइन्टमेन्ट लेटार राननाय बिथांनि भाषणखौ नोंथांमोना खोनासङोबा मिथिगोन जे जोंहा 12,000निख्रुइबो बांसिन जोंहा फरेस्ट गार्डनि मोनसे एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ।
गतिके बे एडभान्टेजाव जोंहा जोंनि बिटिसिआबो मोननो थांगासिनो दङ गतिके जों आसा खालामदों जोंनि नैबे ओनसोलाव माने जेसेबांखिनि मानसि नांगौ जोंहा फरेस्टफोराव फरेस्टखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय बे फरेस्ट प्रटेक्सन गार्डफोरखौ जोङो नांगौसेबां गैयिनि थाखायनो माखासे फरेस्टफोराव जोंहा एनक्रस जादों बे एनक्रस जानायफोरखौ जोङो होबथानो थाखाय बिनि मोनसे जोंहा थागथियारि आरो जों मोनसे माबा लाबाय थादों आरो बिनि मोनसे प्रजेक्ट लाबाय थादों आरो बे प्रजेक्टआ जोंनिया साननैसोनि उनावनो जों मोगथां महर जागोन आरो थेंक इउ पिएचसिआव खामानि मावनायाव आसाम सरकारा मोनसे एपइन्टमेन्ट होगोन होननानै नाथाय बिथांमोनखौ सुकिदार बायदि बाहायनो नागिरदों होननानै बिथांमोना बे नङा बेयो बिथांमोना भुल बुजिदों बियो भुल बुजिदों पिएचसिनि साखरिया जाबाय बियो केयारटेकार जा दा दिनै जोङो गामि मोनफ्रोमबो गामियाव पिएचसिनि मोनसे स्किम दङ मोनफ्रोमबो गामियाव मोनसे स्किम दङ बे स्किमनि एगेन्स्टआवहा जोंहा मोनसे केयारटेकार जल मित्र होनना बुङो जायखौ जल मित्र होनना बुङो बे जल मित्र होनाय जागोन आरो जल मित्रखौ जोङो 2026 सिम जाय जल मित्रफोर दङ बिथांमोननो 6.5 हाजार करि जोङो बेथन होनाय जागोन आरो बिथांमोननो 6.5 हाजार करि बेथन होखांनायनि उनाव रायजो राजाफोरा बै स्किमखौ सालायोब्ला रायजो राजाफोरानो बिथांमोननो बिनि मा होनना बुङो अनसुंथाइखौ होनाय जागोन आरो बेल' बाखि बिथांमोननि बे धरनाया आं सानो बियो माने माबा नङा बैध नङा अबैध भाबै बिथांमोना धरना होदों आरो बियो बिथांमोना बुजिनायाव भुल जादों माने